खुलुमबाय आंनि बड' जिटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। आसामनि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ गावथारनांगौ होननानै सासे सेंग्रानि आखायाव पिस्तल गथायना होदों आरो बै सेंग्राया मा बुंखो खोनासं। गासै आसामनि मानसिफोर सांग्रां जाना था। आं बे समाव डिमापुरनिफ्राय बुंगासिनो। आं बहा दं जेबो हमना मोनाखै। सोरबा मानसिया आंखौ हमना लाबोदों आरो आंनि गासैबो फोरमानलाइफोरखौ लाजोबबाय। आं डिमापुराव सि जोम बायनो फैदोंमोन। आंनि आखायाव थानाय 3,35,000 रांखौ बिसोरो लाबाय। थार फोरमानलाइ एबा नथि पत्र, भटार कार्ड, पान कार्ड, आधार कार्डफोर बायदि बायदिफोरखौ लानानै गंसे पिस्तल होबाय आरो बेयाव गरथाम गुलि दं। आं जेबोखौनो बुजि मोनासै। नाथुराम गडसेआ महात्मा गान्धीखौ गावनाय बायदि आरो बेबायदिनो गाहाय मन्त्रि हेमन्त आमायखौ गावथारनो गोबां मानसि दैथायहरदों। बिसोरो आखायाव पिस्तल होना आंखौ रैखा खालामदो आमाय, नङाब्ला आं बेयावनो थैना थानो हागौ आमाय। जोबोद दुखु सैसोना मावसोमनानै गंसे दुकान खुलिदोंमोन। आंनि न'आव गथ' गथायफोर दं। नोंथाङा बहा दं मोजाङै था आमाय। आं पिस्तलखौ लानानै ओंखारलांनो जोबोद गिनाय मोनदों। आंनि सोरगिदिं आर्मि पुलिस बेरायगासिनो बाहेराव। थकुवाखानानि सासे सेंग्राया फासिनानै दं। शरत दास मुंनि सेंग्रानि बेरफ्रुसार भिडिअ'। बै सेंग्राया गाबै गाबै सहाय मोननो नागिरदों आसामनि पुलिसफोरनिसिम। आसामनिनो सासे सेंग्रानि गेजेरजों आसामनि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ डिमापुरनि सोरबा सुथुरा गावथारहोनो नागिरदों। नाथुराम गडसेआ महात्मा गान्धीखौ गावनाय बादि। बेकार जेंनाखौ सुस्रांनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे प्रजेक्ट बानायना दिन्थिदों। बाक्सा जिल्लानि गबरधनानि मया गामिनि राफोद मेलेमजिबि रुपनाथ बसुमतारिया कलिकतानि बुर्ज खलिफानि फुजा मण्डपाव 46 केजि सनानि गाननाय अलंकारजों साजायदों दुर्गा मुसुखा। नखर बिफाननि मन्त्रि अमित शाहआ बुंदों 2024 नि इलेक्शनावबो पिएम मदिआनो गाहाय मन्त्रि जागोन होनना बुंदों। आफगानिस्ताननि कुन्दुज नोगोराव गिख्रंथाव बमा बेरफ्रुहोनायाव 100 निबो बारा सुबुंनि जिउ खहा। बे जाथायखौ शिया हारिनि सुबुंफोरखौ थांखिना आइसिसफोरा बेरफ्रुहोबाय होनना मिथिहोनाय जादों। सांग्रां ब्रह्मआ प्रमद बर'नि नंखाय सहि लाना थिका मावग्राफोरनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होबाय। प्रमद बर'आ बुंदों इउपिपिएलआ देरहानाया रोखा। बिपिएफ, एआइइउडिएफ, कंग्रेस लोगो नांना थांनाय बाराव 10,012 भट मोनना देरहादोंमोन। नाथाय दायो बिथांमोना हारसिं जाबाय। बेखायनो इउपिपिएलआ देरहागोन। जम्मु एन्ड काश्मीराव हिन्दु सिखफोरखौ बासि सायख'ना गावथारदों। पाकिस्ताननि दावहारु आफादफोरा बेनि हेंथायै लखिमपुराव गरजन दलाखौ जिखावना हाबाफारि लायो आरो इमरान खाननि मुसुखा सावो। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।